हेल' लोगोफोर, नै दिनै आङो मा बिस्थिबार बजारनिफ्राय लाबोनाय बुस्थुफोरखौ खिन्थिनोसैलाय। बेनो जाबाय नैबे खारु खान्दाइखौ बिराद गोथाव मोनखायो आङो। खारु खान्दाइ लाबोबाय, ओमफ्राय नै खाजि लाबोबाय आरो ना, नारें खाजि, ओमफ्राय बेयो आमखराबो होनो, खांख्रिखलाबो होनो, ओमफ्राय दरंआव पाट केरेला होननानै मिथियो आङो ना, पाट केरेला, आमखराबो होनो, खांख्रिखलाबो होनो, ओमफ्राय आरो माबा मोनसे मा बुंबावो मिथिया, जिखुनु बेखौ मिथियो आरो आङो। बानलु फिसा लाबोबाय नै, बानलु फिसा, ओमफ्राय नै बेयो बानलु मैगं जाग्रा बानलु आरो बेयो ना, ओमफ्रायथ' ना गोरान बाथोन जानांगौ नालाय, ना गोरान दंखायो। ओमफ्राय नै लेस्रा लाबोबाय, ओमफ्राय गिलुलु खांख्राइखौ खेवनानै दिन्थिदां नोंथांमोननो। खांख्राइ लाबोदों, खांख्राइ गिलुलु खांख्राइया। ओमफ्राय नै बेदर लाबोबाय आरो बेदर लाबोबाय, नै अमा बेदर लाबोलायबाय। दिनै बिस्थिबार बजार नालाय थाखायो आरो ना बेदरा, जानाय जाखायो। ओमफ्राय माखासे फिथाइफोरखौ लाबोआखिसै आरो दिनै, मानो होनोबा थाइजौ जाबाय थादों नोंथांमोन, थाइजौबो दंखायो नै, थाइजौ गोमोन दंखायो नालाय, फिथाइफोरखौ लाबोआखिसै आरो ना, आपेलफोरखौ लाबोआखिसै। ओमफ्राय नै बेखिनिखौ लाबोबाय आरो ना। आयौ नै खांख्राइया खारसिगोन, खांख्राइया गिलुलु, आंथ' खेबजानोबो गिलायलाङोलै, सायनोबो गिनाय मोनो आङो। अब्ला नोंथांमोन, आं दायो दिनै मा संनाय जायो नायनोसै र'। खांख्राइ जानाय जायोना, बेदर जानाय जायोना, माखौ संनाय जायो नायनोसै। आं दायो डिसिसन लाथ'वाखै, जिखुनु खिथाबाय आरो नोंथांमोना ना, नैबेखौ। बिराद गियोलै आं लोगोफोर खांख्राइखौ, आयौ खांख्राइखौ बिराद सायनो गियो आरो ना लोगोफोर। नै आङो मा लादों, बेयाव दाननोसै आरो ना, सिखा गिदिरजोंसो दानगोन आङो। बे आथिंखौ दानखानांगौ आरो ना, बे आथिंखौ दानखाबा गोथाव मोनो आरो जानो। सायखांबाय लोगोफोर, सायखांबाय खांख्राइखौ। दिनैनि जानाया बेनोसै लोगोफोर। नै बियो खांख्राइ आरो खारु खान्दाइ बिबार, ओमफ्राय नैबे अमा बेदरजों मेवाजों संबाय आरो बेखौ, ओमफ्राय नैबे दालि, ओमफ्राय नै खाजि हारि लाबाय आरो बानलु फिसा। जानोसै लोगोफोर, दिनैनि जानाया बेनोसै।